खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ढेकियाजुलिनि मोन 17 पन्चायतफोरनि गेजेराव मोन 11 गामि पन्चायतफोरा ओनसोलारि पन्चायतनि सोद्रोमाफोरजों हेंथा गैयाजासे देरहानो हादों होननानै ढेकियाजुलिनि एमएलए आरो आसामनि सावस्रि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा फोरमायथिदों। कंग्रेस सनितपुर जिल्ला आफाद आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि रीना बिफरा कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव जयेन जाबाय। भारतारि माहारियारि कंग्रेसनि सनितपुर जिल्ला कमिटिनि आइजो मोर्चानि लेङाइ आफादगिरि रीना बिफरा कंग्रेस दोलोखौ नागारनानै ढेकियाजुलि बियाबनिफ्राय गावनि फानबारि जिल्ला परिषदनि बिजाथिखौ बोखारनानै मैया ढेकियाजुलि एमएलए आरो सावस्रि मन्त्रि अशोक सिंघालनि नुजाथिनायाव बिजेपि दोलोआव जयेन जायो। गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे साफ्रोम बर' माहारि सुबुंफोरखौ बरायनाय बावहरदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै बैसागु फोरबोखौ बिथांनि न'आव गाजा गोमजायै फालिदों, जेराव गोबां बर' सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे रंजाफानायखौ नुनो मोननाय जादों। रंजालि बिहु फोरबोनि रंजानाय सानावनो अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों सासे सुबुङा। नुमलिगड़ाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों दैफुं मुंनि साहा बागाननि हाग्रा ओनसोलाव सुनिलगढ़ मुंनि सासे सुबुङा मैदेरजों गाथारजानानै अबथिरायै जिउ खहा जादों। गुवाहाटी सोहोरनि पल्टन बाजार पुलिसआ गुवाहाटीनि बुरा सार्भिस मुंनि ओनसोलाव गंसे हटेलनिफ्राय सानै 16 बोसोर बैसोनि लांखारजानाय हिन्जावसाफोरखौ रैखाथि होनायाव जाफुंसारनो हादों। रैखाथि होनो हानाय सानै उन्दै फरायसाफोरा थाखो 10 नि फरायसामोन। फोरमायथिनाय बादिब्ला बे उन्दै गथ'फोरनि मादाव सासेनि बिफाया फोरमायथिनाय बादिब्ला गावनि फिसाजोआ मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव बेरायग्लांनो थांनायनिफ्रायनो न'सिम मोनफैफिनाखैमोन, जायनि जाहोनाव पुलिसनि खाथियाव थांनो गोनां जानानै फैदोंमोन। बे अजद होनायखौ बिथा खालामनानै पुलिसआ बेनि सायाव संदाननायखौ जागायजेनो आरो उनाव रेस्टुरेन्ट काम गेस्ट हाउसनिफ्राय मोनसे खथायाव मोनहैयो। रिपर्टनि बादिब्ला बे सानै गोमानाय उन्दै हिन्जावसाखौ सानै सिनायहायै सुबुंफोरा लांखारदोंमोन, जेराव पुलिसआ नागिरनाय खौरां मोननाय लोगो लोगोनो सानै सिनायहायै सुबुंजों लोगोसे हटेल बिगोमायाबो खारखोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। इउपिपिएलनि दैदेनगिरि दुफां बर' बिथाङा मा जाहोननि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनो गोनां जाखो बेनि सायाव खेंफोरथि होदों बिथाङा। बिथाङा फोरमायथिदों दि 1 बोसोरनि सिगाङाव प्रमद बर'नि मुं लानानै इउपिपिएलनि दैदेनगिरि रंगुल बर'आ आंनि सेराव फैनानै स्कुल फोसाबफिननाय खामानिखौ लानानै जों लाइमोनफोरनिफ्राय रां बिनानै लांदोंमोन। बिथांखौ फोथायनानै जोंबो गोबां लाइमोनफोरजों सावरायलायनानै रंगुल बर'नो रांखौ हरनाय जादोंमोन, नाथाय बिथाङा रांखौ जोंनिफ्राय लांखांनायनि उननिफ्रायनो जेबो मोजां खौरां गैया आरो खामानिखौ जागोन बुंनानै 1 बोसोर बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो जेबो फिथाइ थायाखिसै। प्रमद बर' बिथाङा बे खोथाखौ मिथिगोन ना मिथिया बेखौ आं मिथिया आरो जुदि नंखाय सानदोंबा रंगुल बर'नाव सोंनानै नायनो हागोन। बेखायनो आं राहा लामा गैयि जानानै माखासे लाइमोनफोरनिफ्राय रां लानानै हरनायाव आं भुगिनांदों आरो लाइमोनफोरखौ बेबादि गाज्रि रोखोमै थगायनाया जोबोर इनाय जादों। आरो जेब्ला आं जेबो राहा गैयि जानायाव इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनायनि खोथा बुंनायजों लोगोसे बिथांनि रां लानायखौ खौरां बिजोङाव फोसावनो ओंखारनायनि जाहोनावसो बिथाङा गिनानै रांखौ दैथाय हरफिनदों। आरो बेजों लोगोसे बिथाङा फोरमायबावदों दि प्रमद बर' बिथांनि दोलोआव थाफानानै खामानि मावनाया दिनैसिम 2 बोसोर बारलांबाय, नाथाय बिथांनि लिडारफोरनि इन्सट्राक्सनाव माखासे लाइमोनफोरनि थाखाय बायदि बायदि मिशन स्किम होनायनि मुङावसो माखासे लाइमोनफोरखौ इउपिपिएल दोलोआव जयनिं खालामनो होनाय जादोंमोन, नाथाय मोनसेबो मिशनआ जाफुंनायनि लामायाव गैया। बेखायनो आंजों लोगोसे गोबां लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोनिफ्राय ओंखारनाय जाबाय होननानै फोरमायथिदों दुफां बर' बिथाङा। रायजोआव रंजानाय फोरबोनि गिबि सानावनो मैया बुथारलायनाय जाथाय सोमजिदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बरागावनि कृष्णनगराव सोमजिदों बे बुथारलायनाय जाथाया। मोनसे फिसा बाथ्राखौ लानानैनो 3 सुबुंनि गेजेराव दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बे दान्थे बिदान्थे जानायानो उनाव बुथारलायनायसिम सहैदों। उत्पल दास आरो नबज्योति दास मुंनि सानै सुबुङा सासे पंकज कलिता मुंनि सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारदों। बुथारनाय जाथायनि गुबै जाहोनखौ दायो गरसुक पुलिसआ नायबिजिरनो आखायाव लाबाय होननानै खौरां मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव नैथि तामुलपुर डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप खुंनो थाखाय साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा कमिउनिटि नब्लाङाव फैगौ 20 एप्रिल खालाराव नैथि खेब तामुलपुर जिल्ला उसु बादायलायनाया खुंनो थि खालामदों। तामुलपुर जिल्ला उसु एसोसिएशननि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै बे उसु बादायलायनायखौ खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। तामुलपुर जिल्ला उसु एसोसिएशननि आफादगिरि आनन्द कुमार बर' बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावदों। बे बादायलायनायाव गाहायै साब जुनियर, जुनियर हौवासा हिन्जावसाफोरनि आरो सिनियर थाखोनि गेजेराव बादायलायनाया जागोन। बेवहाय सान्दा आरो टेबोल बे मोननै रोखोमनि बादायलायनाया जागोन। बेखायनो बै सानाव उसु बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय तामुलपुर जिल्लानि साफ्रोमबो उसु गेलेगिरि, समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बिथांमोना।
रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलफ्राव गोबारै बारनाय बारहुंखाया गिख्रंथाव महर लादों। गोब्राबै बारनाय बारहुंखाया दिमा हासाव, उमरांसु आरो दाब दाब ओनसोलफ्राव सुबुंफोरनि न' बांखौ सिफायनानै सिलिंखार खालामनायजों लोगोसे गोबारै बार बारनायनि जाहोनाव न'नि उखुमनि थिंफोरा थावरिनो हायाखै, जायनि जाहोनाव गोबां न'नि थिंफोरा बिरखारदों आरो बिफां लाइफांफोराबो बायसिना गोग्लैनायखौ नुनो मोननाय जादों। गावनि न'खौनो गावनो सावनानै लादों सासे सुबुङा। कामपुरनि आथिगाव मुंनि गामियाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। थांनाय सानाव सासे ड्राग्स एडिक्टेड सुबुङा ड्राग्स जानो रां बिना मोनैनि थाखायनो गावनि न'खौ सावनानै होदों कृष्ण दास मुंनि सासे सुबुङा। जाथाय जानाय लोगो लोगोनो अर खोमोरग्रा हान्जाखौ लेंहरदोंमोनब्लाबो नाथाय न'नि खावसे बाहागोआ खामजोबखाबायमोन होननानै खौरां मोननाय जादों। वकबिलनि सोदांनायखौ लानानै हादोरनाङै दावराव जानाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि वकबिलनि हेंथायै सोमावसारनायाव जानाय जाथायफोरखौ दबथायनो थाखाय काछार जिल्ला खुंथाया गासै ओनसोलावनो गोख्रों राहा लानायजों लोगोसे 163 धारा जाबसिननाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेट रिदुल जादबआ बे गोनां बिथोनखौ फोसावदों। भारतीय नागरिक सुरक्षा संबिधाननि धारा 163खौ बाहायनानै खुंथाय गोहोआ जेब्लासिम गनायथि होआ अब्लासिम साबानि बांसिन सुबुङा जायगा दाबसेयावनो थुबुर जानो मोननाय नङा। बिथोन होनाय बादियै मावख'आरि गनायथि गैयाबालानो बन्द होनाय, रेलि खालामनाय, धरना गासैबो रोखोमनि रायजोआरि सोमावसारनो हानाय नङा। बेनि अनगायैबो बे बिथोना रायजोआरि रैखाथिखौ मुंख'नानै हाथियार, बेरफ्रुग्रा बेसाद आरो जायखिजाया सन्देह खालामजाथाव बेसाद मुवाफोरखौ लांनो हानाय नङा। आरो रायजोआरि जेंनाखौ होबथानो नाजानायाव लाउड स्पिकार बा गेदेर सोदोब जानाय आगजुफोरखौ बाहायोब्ला होबथानाय जागोन। मख'नो गोनांदि त्रिपुरानि उनाक'बि जिल्लानि गाहाय मावख' कैलास सहराव मोनसे हिंसायारि जाथाय जानायनि उनाव बे गोख्रों राहाफोरखौ थिसननाय जादों। रिपर्टआव मोन्नाय बादिब्ला वकबिलनि हेंथायै सोमावसारग्रा सुबुंफोरा मोनसे रेलिनि समाव पुलिसफोरजों नांज्लायदोंमोन, जेराव बेनि गेजेरावनो नाख्रां नासि जानायाव पुलिसफोरखौ गाग्लोबदोंमोन। बे सोमावसारनायाव गोबां सोमावसारगिरिफोराबो जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। सना खावनायनि जाहोनाव सानै सुबुंखौ हमदों पुलिसआ। हमजानाय सानै सुबुंखौ त्रिपुरानि बिशालगड़ आरो लिकपननिया होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे सानै सिखावआ थांनाय 8 एप्रिलाव चेन्नाइनि गंसे नखरनिफ्राय गासै 4 लाख रांनि सना गहेनाफोरखौ खावदोंमोन आरो बे जाथायखौ खालामनानै सानैबो त्रिपुरायाव खारखोमाना थाफैदोंमोन, नाथाय पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों दायो बिसोर सानै सिखावखौ हमनो हाबाय। दासिमनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।